आंना आइथेङाबो नै बुदबदब जालांजोब्बाय आरो लोगोफोर सिगांफोरथ' जेबो मोखाङाबो बुदबलांबाय लेथ्रा बोरैबा नुलांबाय सिगांफोरथ' जेबो गुड मर्निं लोगोफोर हेपि निउ इयार बयखौबो आंनि गोसो गोरबोजों गोदान बोसोरखौ बरायहरनाय जाबाय आंनि आब' आदा बिनानाव लोगोफोर मैयाबो थ' ब्लग बानायजोबदों मोनायाव ओमफ्राय दिनैबो बानायबाय ओमफ्राय उथिनाया लेट जाबाय आरो मैया उन्दुनाया गोबाव जादों बिनि थाखाय ओमफ्राय दिनै 6टासोआवसो सारि मोन्दों आं नहले 5टासोआवनो उथियोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय थान्दाथार बाहेरायाव आङो दसे सेथ्लायावनो थाबायदों ओमफ्राय नै थफि हमना लादों ओमफ्राय नै कम्बल जोमदों आरो लोगोफोर ओमफ्राय साइडआवलाय जाथ'वाथ' गुफुर खुवा खुजोबदों मैयाबो बिदिनो खुदों मैया जोबोद सान्दुंआ 10टासोआवसो ओंखारदों दिनैबो नायदो लोगोफोर दिनैथ' बुधबार 1 तारिख ओमफ्राय बुंखानोसै लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांदो आरो लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार खालामदो नायदो सा गुसुखा सायरो बेले मैयाबो जा हर जाना उन्दुबायना जोङो उन्दुनायानो लेट जादों ओमफ्राय सेथ्लायावनो दसे दसे थाबायगासिनो आङो मानसिफोरा मालाय थान्दाबाबो थाबायगासिनो जाय थाबायग्रा बिसोर थाबायगासिनो आरो आंबो दसे सेथ्लायावनो थाबायबाय मेगनानो बुदबदों बोरैबा नुलायो ओरैनो दफा दफा सेथ्लायावनो थाबायो निहिर जा गोलैदो फ्राव फ्राव गोलैगासिनो आरो बरफ गोलैनायानो जाथारदोहाय गुसुनो बिबार माखायाबो नै बारनाय टाइमाव जा मोजांनो ओमफ्राय रानजोबलांबायना बोरैबा नुबाय गुसु थान्दा बुदबदब मोनलायदों आंखौ माबा मैदं गाखांनो बारबो गुसु बारदों थान्दा थान्दा नै जोंनि बेदर सावजानाया बावबोनाय नै हराव बेदर सावनाया जोंनियावनो सेथ्लायावनो नांदों ओइनि फेननि माबाया इयावनो सावदोंमोन दसे थानानै दै लोंहैनोसै आरो आङो बारा जाबोगासिनो दं टाइमा जालांहोबाय दं बारा जाबो दं ओमफ्राय दिनै बुंदायबाय ओंखाम खालाय इयावबो दं ओमफ्राय नैयावबो दं गाराखैनो गारहैनोसै आङो ओमफ्राय हरद्राय जानाय खानसिखौ सुनाय जायाखैमोन हरनि खुसिया दरनैसो थाबोयो ओमफ्राय ओंखामा बेसे दंनो ओंखामाव खामनानै जादों ओंखाम संनो दा फुङावनो खानसि ओरैनो गंनै दङ सुवाखैनो सुनोसै हुया नायदो दाबो बिदिनो दङ बार फैबाय दं स्रो स्रो ओमफ्राय खुवा फैनायनि थाखायनो थान्दानि थाखाय खिरखि एरिखौ खेवनाय जायाखै न' दुवारबो सिबना लानोसै दैबो लोंखांनो हाबबाय आरो लोगोफोर न' सिबनोसै गुसु थान्दा सेन्देलानो गाननाय जायाखै लोगोफोर दुगैस्रां लोबस्रां लाखांलायबाय फ्रेस जाबाय थान्दा मोजां नायबाय ओमफ्राय दिनैथ' सान्दुंआनो दाबो ओंखाराखैनो 10ता जानोसै आरो खुवायानो दाबो दङ दुगैस्रां लाबाय नालाय स्रां मोजां मोनलायबाय नालाय खेलें मेलें मोनबाय थायो ओमफ्राय दिनैथ' 1 तारिख गोदान बोसोरनि दिनै बुधबार आरो लोगोफोर जायासै मानोना आंबो हाद्राया नालाय बेनिखायनो बाबुखौसो मालाबा आङो समबार मंगलबार बिस्थिबार लगायनो होयो बिबो बायोना हौवासा गथ' बिनि थाखाय दिनैथ' 1 तारिखआवबो लगायनांगौमोन गोदान बोसोरनि लगायनाय जादों आरो ओमफ्राय आंना लोगोफोर प्रेगनेन्सिया 8 मान्थ कमप्लिट जाबाय दा 9 मान्थआव हाबबाय लोगोफोर आंना दा प्रेगनेन्टआ 9 मान्थआव हाबबाय आरो दा डाक्टराव थांबोनांगौ मब्ला टाइम होयो नायनोसै आरो ना मा होनो मटुटु हेन मोनलांलायबाय माने आइथें होरियाबो बुलांजोब्बाय मोखाङाबो बुदबदब जालायलांबाय आंना लोगोफोर नायदो दा माबायसा जायो नायनोसै दिनै आरो गोदान बोसोरबो ओमफ्राय बेफोरबायदि टाइमाव हासबेन्डखौबो गोसोखाङो नाथाय बियाबोथ' सुटि मोना फैबाय थानोबो हाया मा खालामनो गोसोखांबाबो थानांसिगोन दा हारसिं थानो गोनां जायो आरो लोगोआव दा माने हासबेन्डआ थाफाबा गोसोखौ गोजोन खुसि मोजां नाङो औ डाक्टरफोरनाव लांनाय जिखुनु गोसोखाङो आरो ओमफ्राय दिनै गोदान बोसोर मालाय मानसिफोरा बोजोबा खाना जानो थांगासिनो अबा थांदो बेरायनो थांदो नाथाय जोंनाथ' ओरैनो बोजोबो गोदोनिफ्रायनो बारा थांबांनाय जाया नालाय दाबोथ' ओरैनो बिदि देहा आरो थांनाय जाखाया
थांगासिनो दं सोरबा सोरबा आरो लोगोफोर सोर सोर बहा बहा खाना जानो थांखो आरो बेरायनो थांखो कमेन्टआव खोन्थादो नाथाय जोंहाथ' थांनायबो जाया माने इउटुबावनो मानसिफोरखौ नुबाय थायो थांनाय ओरैनाय दा मिस खालामदो आरो हासबेन्डखौ दिनै बिथाबा लोगोआव मोजां नांगौमोन खाना जागौमोन ओमफ्राय बिजावजालियाबो थाबा खाना जागौमोन नाथाय बिबो गैया हासबेन्डआथ' साख्रियाव थायो बिखौ नांगौ होनबाथ' बबाव मोननो जिखुनु टाइमावथ' मोनबाय थाखायानोखा हासबेन्डखौबो ओमफ्राय दायफोर देहा दा हाबांनो माबा टाइमाव फैनो नागिरदों आरो सुटि लागोन बियो दा मब्ला मा जायो जेरै उदैया साना होबानो लांनो गोनां जानोबो हागौ मानोबो हागौ नङा होमबा लोगोफोर दुगैना लाबाय फ्रेस जाबाय मोजां बाबुल बाहेरायाव दावबाय दं गुसु बार बारगासिनो आरो सान्दुङाबो दुङाखैनो गोजोन मोजां नांबाय दिनै पुरुना बोसोराथ' थांबायानो जेरै थेरैनो दा गोदान बोसोराबो बिदिनो मोजाङै मोजाङै थांथोंसै गासिनिबो आंनाबो ना मा होनो आंबो हेपि खुसि हासबेन्ड गैयाबाबो दिनै फनाव रायलाय मोनबाय थायो भिडिअ कल रायलाय नङा होमबा लोगोफोर बिसोरखौथ' मोनखाबाय थाखायानोखा नङा होमबा रिल्सबो बानायनाय जाथारला दाना देनांफोरसो बानायसिगोन रिल्स मोसानो लुगैयो मालायफोरखौ नुबाय मालायफोरा मालाय रिल्स बानायना इउटुबाव होबाय दा रिल्सबो बानायनाय जाथाराखै उनाव देनांफोर बानायसिगोन आरो ना मा होनो बाब्ल' खिथुनो जाफाबाय दं र' नै फन फैदो र' सोरनिबा अ रायखांनायखाय नै हासबेन्डनि फन फैबायहाय लोगोफोर हासबेन्ड रायखांनायखाय हासबेन्डनिनो फन फैबाय फन फैदों आरो दानलांफिनबाय हरनोसै दा हरफिनसै दा हरफिनबायबो दं इयो भिडिअ कल खालामबाय दङ आङो दा माबाफिननि र' रायलायग्रोनोसै भिडिअ कल ओमफ्राय उनाव दा ब्लगखौ स्टार्ट खालामबावनोसै ओमफ्राय दिनै आरो मा जानाय जाबाय नै लोगोफोर आङो मोखां सोखां बुदबदब जालांजोबलायबाय ओमफ्राय आथिङाबो बुजोबदों थान्दा दाबो खुवायानो खाराखै गुसु देलायस्रां लोबस्रां ओरैनो लाबाय आरो ना मा होनो बोरैबा नुलायदों ना रानथेंथेंमोन नालाय ओमफ्राय दा मोखां सोखां बुजबनायदो बोरैबा नुलायदों मोखांखौनो मा बुंगोन आरोना हासबेन्डजों रायलायग्रोनोसै आङो दा उनाव आरो खालामनोसै दिनै मा संनाय जायो मा मायो 1 तारिखबो दिनै बुधबार मा लोगोफोर दाहाय लोगो मोनसिगोन आरो हासबेन्डजों रायलायखांबाय आरो सिरियाव थाबाय नुदों बिबार माखाबो नस्थ' जालांजोबबाय जानो गोजाननिफ्राय लादों आरो जानो इयो माबाया रानजोब्बाय दुब्रि हाग्राया अबेबा थांगोन होननानै बाबुआ हासिब मानि माबा जोबलांदोलाय गोदान बोसोरनि रंजाबाय मोननाया रिल्स बानायथ'नाय जायाखै आङो बिदिनो माबाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दायो जाखांलायबाय आरो लोगोफोर संना खावनानै जानाय संनाय जेबो दिनै देखायनाय जालायदियाहाय लोगोफोर ओरैनोथ' मिथिखानायखा दिनैथ' बेदर जाखायो होननानै अमा बेदर ओमफ्राय बयलारबो दंमोन जाखांबाय दालिमोन गोजांनानै नै न' सिङाव थान्दा ना ओमफ्राय बाहेरायाव सान्दुङाबो बारा गोसा नङा गुरैलै आरो गांनै हाइनेकबो गानबोनाय सुइटारबो गानदों आङो न' सिङाव गोजाङो जाखांबाय पेटा पुरनो जालायबाय आरो दाउ बेदर अमा बेदर बाबुलाबो इसोराबो ओंखाम होदों ओंखामखौनो जायाखै मोसौ नुनानै जा सोंहरगासिनो दंमोन गेटखौ जाखांनानै दसे आरो सेथ्लायावनो थाबायना होबायमोन आरो जाखांग्रा हांग्रि संबाय थाबाबो आथिङाबो बोरैबा नाङो
आरो माबायो उन्दुबाबो थाबनो मा होनो दसे ओरैनो थाबायना होलाङो दिनै बारा ओरैनो मोजां ब्लग बानायनाय लाबोनाय जायाखैसै आरो लोगोफोर माथो इन्टारेस्टिं गैया थेवबाबो नायदो नोंसोरो ब्लगखौ दिनैनि 1 तारिखनि ओरैनो बानायसाबबाय आरो आङो जानाय लोंनाय संनाय खावनाय ओरैनो मैयाथ' हराव लास्ट बोसोरनिखौ भिडिअ बानायदोंमोन आं ब्लग बानायदोंमोन देखायनाय जाबाय ओमफ्राय दिनै जेबो देखायनाय जालायदि आरोना होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव गासैखौबो लोगो मोनगोन होमबा बाय बाय लोगोफोर